हेल' लोगोफोर नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ मोनसे ओंखारबाय दिनै आङो नै वार मेम'रियेल पार्कआव बेरायनो फैदों आरो नै वार मेम'रियेल मिउजियाम माने गोदो दावहा जानानै मा बुस्थुफोर बाहायोमोन मायोमोन माबोरै जानाय बेफोरनि बागै दं आरो बेयाव खोन्थानाय दायो आं टिकेट दाना लाग्रोनोसै हा नै लोगोफोर एन्ट्रि जाबाय आङो हाबबोबाय दायो वार मेम'रियेल मिउजियामाव मा दं नायनो नोंसोरनो एसे देखायनो नाजानोसै आङो बेयाव मा लिरना दं Surface to surface T20 missile Indian Navy है बेफोर बाथो बरिया नै जायगाया ओरैजाय नै फुख्रि दं ओरैजाय फुख्रियाव गोसोबा नावबो सालायनो हायो आं दा गोसो जाबा नाव सालायगोन र' दसेनि उनाव ओरैजाय मेन रड खाथियावनो आरो पार्कआ ओरैजाय लामा मेन रड ओरैजाय गारि थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय नै ओरैजाय गोदोनि थेङा बिदिमोन आरोखि आं एसे साइडथिं बेरायदोंमोन ओइथिं नै फ्लाइट मोनसे दंबावो बानायना दोननाय ओरैनो साजायना दोननायसो आरो बे नै फ्लाइटआ इन्डियान एयारफर्स माने गोदोनि इन्डियानि जोंनि मा होनो फौजिफोरा जुद्ध जानाय समाव बेफोरबायदि फ्लाइटखौ बाहायोमोन आरो ओमफ्राय ओरैजाय रकेट बमा गोदोनि साजायना दोनदों आरो ना गोदो माने जानानै थांनाय जोंनि वारफोर माने जेरै दावहाफोर बेफोरनियाव मा अस्त्र बाहायो बोरै सोलिखो बेफोरबायदिनि फुख्रिफोरखौ नायनो हागोन नै दानियाव नावफोर गाखोनो हायो सालायनो हायो इथिं मानसिफ्रा नावफोर गाखोगासिनो ओमफ्राय नै बिदि इन्जुरावबो नै गोदोनि बायदिसिना काहानिफोरखौ एसे आखिनानै दालायनानै दोनदों आरो नै आसोला गोदोनायावनो थुथाब जाबाय जों मेगन दैखौ गलायबावसो मुला गाब्रु नांसन हिसेन खाम दा आहम किं वादा नै आदैया नै सिखा मोनलायबावनायसो ओरै आसोला बोरला बानायबावदोंसो ओमफ्राय एसे बेरायना देखायनि आङो नों वादा गरायजों होबाय आसोलाखौ दानथ'सिगोन माने वार होनदों मेम'रियेल नै आसोलफ्रा मानसि गाखोदों हाजोआव बिदि गाखोयोमोन आरो गोदो महाराजा आसोल दानखानो नागिरथारदों नामा सोरखौबा बेफोरबायदि साजिना दोनजोबनाय आरो बरिया प्लेसेस बेलासि जाबाय नै लोगोफोर वार मेम'रियेल गुवाहाटी इन'ग्रेटेड बाय श्री सर्बानन्द सन'वाल वाव व्हाट इज दिस सब अमर जुबन नङा अमर जावान नै सिलायनि सायाव थफिखौ सायना दोनदों आरो ओरैजाय जोंहा दैयाथ' मुंख्लं जानायसो बायदि मोनदा गोदोनि माबा मोनसे सिपाहिफोरनि लिडारफोर जानो हागौ मा नाम लिरना दोनदों बेयाव स्टेटिउ विथ रिभार्सेड आर्मस है बिगुर नामखौ होआखै माथो हनै मालाय जरा नाव गाखोगासिनो बेयाव आंहाबो गोसोनायखौ लाबोनायमोनबा जरा गाखोनो हागौमोन गोसोनायानो गैखायालै आंना अबेसे ओरैनोसो होनदां ओरैजाय नायनो हागोन नै गोदो बेफोरबायदि नावजोंबो बिराद दावहा नांबोबाय आरो नावआवनो मा होनो लान्सार बहायखानायसो आसोला माने गोदोनि समाव बेफोरबायदि नावफोरजोंबो बिराद गोबां जुद्ध नांबोदों आरोखि नै आसोला बे नाव जावग्रा आसोलखौ लासित बरफुकन होनोमोन नामाब्रा लिरनाय दं नामाथाय अबावबा नैयाव थानो हागौ बेटल अफ सारायघाट लासित बरफुकन वाज दा हुम जेनेरेल वैये बेनो माने बेखौनो लासित बरफुकन होनना बुङो आरोना जाने गोदो जायखिनिखि सरायघाट दालां बानायग्राया बेनोमोन आरो बानायजेनग्राया मानसियाथ' दा जिन्दा गैला थैबाय बेखायनो मुसुखाफोर बानायनानै साजायना दोनबाय आरो जायखौ बुंदों वार मेम'रियेल नुबाय गोदो नावजोंनो माबायदि गावहरोमोन ओरै गुलिया गलांबाय ओमफ्राय ओरै खियाव होलांबाय आरोखि सोरनाव नाङै दंसै बेफोरबायदि आरो एसे साहेब लिडारफोर जागोनदां ओइ नैबे मा बुस्थु बेथ' गानजासिजोंसो खोमादां आसोला गानजासोबो मोनदांलै गोदो
इयो सुहि लिरबाय आरो माने इदि सोमनायनि थाखायनो हमजानाय खोमा इयो फैसि फैसि मोनो आं आंनि रजेखौ ओरैजाय नाव गाखोग्रा साइडथिं फैदों नै गाखोनोबा नावफोरा बेवहाय कैसे ब्र एकदम फर्स्ट क्लास फार्स्ट क्लास जेकेट दङ सेफनि थाखाय ओमफ्राय गाननानै गाखोनो हागोन आरो ओरैजाय उननि सेंग्रा सिख्लाफोरा जमा जमा मालाय जरा जरा गाखोदों मासे लासै खारोब्रा माबायालाय नावालाय धीरे धीरे चलाएंगे वो ना थोड़ा हाँ धीरे धीरे चलता मतलब मजा नहीं आता है ना मजा नहीं आता है हम जेंट्स के लिए मजा नहीं लेडीज के लिए अच्छा है तो गाइस लाइक करो शेयर करो ये मेरा यूट्यूब चैनल है मेरा यूट्यूब चैनल का नाम है रॉबिन ऑफिशियल 121 भाई तो गाइस सपोर्ट करना हम तिनसुकिया से ना दासो लोगो मोनदों आं ब्रखौ माने इयो बेरायनो फैदों आरो ओमफ्राय आं बेरायनो फैदों लोगो मोननाय बार सानैजों जरा जरा फैयो ओरैजाय नै नाबो दं गिदिर गिदिर मछली भी है ना उधर मछली भी है हमको पूरा हमको नहीं समझ में नहीं आता ना हम लोग का भाषा समझ में नहीं आता हिंदी अभी जाएंगे उधर पार्क में ना उधर पार्क में बहुत अच्छा सीनरी ना ब्यूटीफुल ब्यूटीफुल व्हाट द ग्रेट सारा कपल्स बैठे सिंगल बॉय कोई अगर वीडियो में कोई है तो कमेंट करना और डायरेक्टली सीधा ईमेल पे मैसेज कर देना कि ब्रो खाली है एकदम सिंगल बिराद मोजां बेरायनो बुस जायगाया दिखाई दे रहा है ना स्टूडियो मतलब क्या बोलते हैं पल्टन बाजार के जो मतलब क्या सॉरी क्या बोलते ट्रेन का जो स्टेशन वही है ना वो ये उधर नहीं है एक साथ में जाएंगे हम तो पल्टन बाजार उतर जाएंगे आपको कहाँ जाना है लासित नगर इधर में सब तरह डबल है हम लोग का खाली वही सिंगल बॉय है क्या करें बोरिंग लगा फोटो किसीका यहाँ पर फोटो चलो अभी इस तरफ इतनी से अच्छा होगा ना वो नींबू भाषा मारता है जो नेपाली हाँ वो नेपाली आपका दोस्त है ना उसका चैनल क्या है बिकी ब्लॉग्स ऐसे कुछ है एक साथ हम ब्लॉग बनाते थे अभी वो उसका मोनेटाइज हो गया ना हाँ हम रोज ब्लॉग नहीं करते मेरा अपना दुकान है दुकान की वजह से ब्लॉग नहीं जाता मेरा तो अभी वॉच टाइम तो बाकी है हाँ वॉच टाइम होने से कंप्लीट होने के बाद में ना ये क्या ये गेट है क्या हाँ वही है ये गेट है ना मेन गेट होगा मेन गेट वेलकम क्या वेलकम टू गुवाहाटी आई लव ओरै साइडआव ओरै गथ'फोर गेलेग्राबो बानायना दोनदों फिसा फिसा साइडआव आरो ओरै सिख्लाफोरा मिनिदों सिख्लाफोरा आंखौ ब्लग बानायनानै मिनिबायलै मिनिथोंलै अच्छा हुआ इधर में आ गया अच्छा लगा जूमिंग करो What the looking सिख्लाफोरा फट' खेबजागासिनो नै बिराद साफा साफा सिख्लाफोर दङ बिदि आं बायदि सिंगोल बेरायफैबा लासिंसिं जायोलै बिदि पार्कआव मालाय जरा जरा गोजा गासिबो आंल'सो सिंगोल होननायजों जायो आरो लासिंसिं जायो आरो एसे बोरैबा लाजिनाय मोनो गोसोखौ सिंगोल नालाय नायदो ओरैजाय फैनायफोरखौ नै नै मोजां मोजां जाग्रा लोंग्रा मेथाइफोर फानो चिकेन पक'रा बायदिसिना फुचका खाएंगे चलो क्या फुचका या खाएगा चलो क्या खाएंगे क्या यहाँ पर फुचका इधर में खाएंगे ना हाँ मालाय गाबोन दिनैनि ब्लगा बेखिनियावनोसै मोजां मोननो मालाय कमेन्ट खालामलाबायदो ओमफ्राय बेनोसै मा होनो आरो नेक्स्ट भिडिअ थाब लाबोनो नाजानोसै